ini जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोथोन हरनाय बायदि जोंनि बे क'क्राझार नोगोर बाथौ थानसालियाव जोङो ज' जादों आरो बे ज' जानायनि हाबाफारिया जादों दिनै जोङो दिल्लीयाव थक जागोन होननानै फोरमायदोंमोन ओमफ्राय बेनि थाखाय लिंथुमलायनानै दा बेखौ जिरायब्रबनाय जादों दा जिखिजाया आं बोराइ बाथौखौ थुंग्रि हरग्रोबाय बोराइ बाथौआ बेवहाय जायगा लाफैबाय होननानै जों फोथायबाय दा जोंनि फोथायनाय बायदि दा बेनिखायनो दिनैनि जि उद्देश्य बेखौ बेखेवनानै होनो थाखाय आङो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नुजाथि फैनो हानाय बिथांमोननि दैदेनगिरिसिम आं खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो आङो क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे मोनाबिलि समावहाय जों जयै जिहेतु बेवहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो जोंनि क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि दिनै जेसेबांनाखि जेरावखि बर' फिसा थाया मानो दिनै आफा बोराइ बाथौ बा इसोर आनान गसाइखौ गोसोखांनानै जोंनि बेसेबांबा गोबाव दिन्दां जानानै थानाय हालासा बड'लेण्ड रायजो जितु बे सोमावसारनायनि बे सावरायनाय हाबाफारि बे जितु सोलिबाय थानायखौ जों जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसार जाहोनो हानाय बायदि जों आफा बोराइ बाथौनाव बोर बिनो दिनै बेवहाय जों ज' जादों। दा बेखिनि समावनो आङो गोजोन मोनाबिलिनि जानानै बयनिसिमबो आङो हामलायथिखौ बावग्रोबाय आरो फैगौ मागो दमासिनिबो आं बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफारिया आरो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेर बोसोनगिरि आरो बे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय आरो बाथौ सिबियारि धोरोम सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आं खेबसेबाव साबायखरखौ बावग्रोबाय। दा आङो बे समाव दिनैनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै आङो फंनैसो बेखेवनानै होनो थाखाय जोंनिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि थुनलाइयारि नेहाथारि गेदेर दिनेश ब्रह्म बिथांखौ जोंनि बेहाय रायजो राजानि गेजेराव बुंथिनानै होनो थाखाय खावलायग्रोदों। बयनोबो खुलुमनाय जासिहरबाय। क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिनैनि बे गोथार मोनाबिलि समाव बर'नि आंगो धोरोम बाथौ गुदियाव जोङो फैबाय थानाय बर'नि जि मोनसे जारिमिनारि गोरोबथा बे गोरोबथायाव बर'नि जि गोलाव समनि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनायाव मदद जानाय हिसाबै जोङो दिनै नुवाथारि आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबगोन आरो बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि जोंनि सिबिजाथाव मनेस्वर दैमारि बिथां आरो बेवहायनो जों बाहागो लानो हागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि बिथां कास्टम बसुमतारी आरो जों बाहागो लानो हाबावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमावसार बसुमतारी आरोबाव बेवहायनो क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन आरोबाव बेवहायनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे बे गोथार बाथौ थानसालिनि सिबियारि नोंथांमोन बयबो मिन्थिगौ बर'नि जेंनाया गोबाव सम जाबाय जोंहा जारिमिन हिसाबै जोंहा मोननै सुक्ति जालांबाय 1993 BSc आरो 2003 BTC आरो बेखौ जों जादोंब्लाबो बर'नि जि समस्या बे समस्या बायदिनो थालांबाय दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद NDA-BP आरो पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे मोनथाम दोलोनि नाजानायाव जों खाफाल गोनां होननांगोन दिनै मिरु सरकार आरो आसाम सरकारा बर'फोरनि जि गोलाव समनि जि जोंनि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो बिथांमोना आवगायबोदों आरो बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद
NDBP आरो जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ बावैसो सिगां आसाम सरकार आरो भारत सरकारखौ दिल्लीयाव लोगो हमनानै बर'नि जेंनानि सोमोन्दै सावरायदों आरो बे सावरायनाया जाबाय थादों आरो जों मिन्थिनायाव दासिम बे सावरायनाया एसे मोजां लामाजों थांबाय थादों। ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि थानाय जिखिनि बर'फोर दङ जों बर'फोरखौ मोनसे खावलायदों जे जोंनि जि फैबाय थानाय जि जोंनि बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जि सरकारा मोनसे हाबाफारि लादों आरो जि सुस्रांनायनि मोनसे जारिमिनारि मोनसे गोरोबथा जानो थांदों बे गोरोबथाया जेन दुलाराय आसामाव थानाय बर'फोरनि जि गोलाव समनि जेंना बे जेंनाया थाबैनो सुस्रांजायो। बे सुस्रांनायाव मोजाङै सुस्रांजाथों होननानै जोङो बर'नि गासैबो धोरोमारि आफादफोरखौ जाय जेरै धोरोमाव थाया मानो जों मोनसे खावलायदों दे मोनसे आर'जनि गेजेरजों जोंनि जि जारिमिनारि गोरोबथा जानो थांदों बे गोरोबथाया जेन आबुं महर मोनो। ओंखायनो जोङो मोनफ्रोमबो बर'नि जि जायफोर सुबुंफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव दङ जोङो बिथांमोनखौ खावलायदों आरो बेबायदियैनो दिनै क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ लादों। आं बिनि थाखाय गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायदों आरो खावलायनानै जोंनि जि फैबाय थानाय जि जोंनि जारिमिनारि गोरोबथा बे गोरोबथाया जेन बे आर'जनि गेजेरजोंनो जाफुंगोन आं बेखौ नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि एसे नोंथांमोननो बुंथिनाय बेखौ आं बेखिनियावनो फोजोबनानै आरो जोंनि आर'जनि गेजेरजों जोंनि जि गोलाव समनि जेंना बे जेंनाया सुस्रांनाय मदद मोनगोन आं बेखौ नुवाथारि आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै आंनि जे सुंद' बिबुंथि बेखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। मानगोनां जोंनि दुलाराय फरायसा आफादनिफ्राय नुजाफैनाय बिदा गेदेरनिसिम दिनैनि बे हाबाफारिखौ जागायनायनि सिगां बेखेवना होनायनि थाखाय आं बयनिबो जानानै साबायखर बावबाय। दा जों हाबाफारिखौ आवगायलांनो हासिगोन। दानिया दिनैनि बे हाबाफारि बायदियै आङो हाबाफारिखौ आवगायलांसै। दिनैनि जों बे हाबाफारियाव दाथ' जोंनो जि बुंफ्रुना होदों बे जोब्बायानो। ओंखायनो बेहाय जों फारि फारि जोङो गिबियाव सुंग्रिनाय आर'ज खालामगोन, बिनि उनाव हांख्रायनाय आर'ज, बिनि उनाव जों मोनथिनो आवरायगोन, बिनि गेजेराव जों आर'जखौल' दोनहैनानै आरो हाबाफारिखौ जोबथारनायाव गावबा गाव जोङो बोराइ बाथौनाव माने बे जोंनि जि बड'लेण्डनि जि जेंना बेयो सुस्रांनो हानायनि थाखाय बयबो गावबा गाव जाहाथे बोर बिख'यो आफादनिसिम बेखौ आं खावलायखानाय जाबाय। आरो दा आं हाबाफारिखौ जागायनो सिगां आंनि फ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गेदेरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जागोन। दानिया नोंथांमोनखौ बयखौबो आंजों हेफाजाब होनो थाखाय आं खावलायबाय। हाबाफारिया जागायबाय। आहा रि रि फोद से दहा बोराइ बाथौ दहा।
दा आंजों लोगोसे बयखौबो अरायलांफानो थाखाय आं खावलायनाय जाबाय रिं क्लिं फो से अदे आफा नुवाथारि बोराइ बाथौ नोंनो बिलाद लाथानि गुदि गाहाय खोनासं आफा लामा दथानि मुगासं सोरगोआव दङब्ला सोरगोआव खोनासं फाथालाव दङब्ला फाथालाव खोनासं हादाबाव दङब्ला हादाबाव खोनासं जोंनि बाथ्राखौ मोजाङै खोमा सुना खोनासं हे आफा बोराइ बाथौ नोंनि गोहोआ गोथौ खुलुमो जों नों आफाखौ बाथौनि बान्दोबा सिजौनि सिरिबा सिफुंनि गरंबा थाइगिरनि खंबा मोनसिं बोराइनि रावा फंबा हे आफा बोराइ बाथौ मैदेरा गाबोनो अदा गुदियाव मानसि जिबिया गाबो नों आफानि सेराव आफा थैदों आफाखौ गारदों आइ थैदों आइखौ गारदों आबै आबौ थैदों बिसोरखौबो नागारबोदों थेवबो नों आफाखौ जोंलाय दासिमबो सिबिनो नागाराखै दाउखायालाय खुराखै दाउब'आलाय सोमाखै लैथोआलाय रानाखै दैमा दैसा थैदों रेगा थालांदों सुबुंनि महर मुस्रिया बुहुमाव अराय जोंखांबोदो हे आफा बोराइ बाथौ हांख्रायो जों नों बिफाखौ नोंनि सानस्रिया अनजिमा गैयै अराय गोथौ दहाय आफा बोराइ बाथौ अदे नुवाथारि आनान गसाइ नोंनि गोहोआ गोथौ नों सासेयानो साथाम नों फानसेयानो फाना फानथाम नोंनो रांरासि मिथा हासिं बारि गंथाम नोंनो खांनायनि गिरि फालिगिरि फोथैगिरि ओजोंहा सोर दङ होनोब्ला नों बिफानिनो सोरजि आइलुं आग्रां खैला सानजा बोरालि बिसोर जादों नों नुवा हारिनि सान अख्रां बार दै हानि बिगुमा बिसोर जादों नों बिफानि आसारि गोथारि हे आफा बोराइ बाथौ नोंनि सानस्रिया गोथौ खुलुमो जों नों आफाखौ ओजोंहाय सोर दंबावो होनोब्ला नों बिफानिनो सोरजि आसु माइनाव माइसालि माइनाव भान्दारि कुमारि जिउ राहानि गिरि थायो नों बिमाया बे मुलुगनि गासैबो जिबिखौ अननानै गोजा गोसोम गोमो गुफुर बायदि गाबनि महर लाना हे आयै बिमा नों बिमाया खुंख्लाय बायदि दा बिरलां बांबुर बायदि दा बिरफुं लावथाय बायदि रेजें गोसो लानानै दैमा लैथोआव दा गोजावलां दहाय आयै बिमा हे आयै बिमा माइनाव नों बिमाखौ जों माब्लाबा हासिबजों सिबगारहांबाय आथिंजों जोथ्रोदहांबाय दैयाव फानसे अराव फानसे खालामहांबाय बे दायनि थाखाय नों बिमाया जोंखौ अराय निमाहा होनांगोन हे आयै बिमा माइनाव थानांगोन दे नों बिमाया जोंनि माहेन्दो माइ बाख्रियाव अराय आलो गोजोनै जोंनि रायजो राजा आरो मुलुगनि गासै जिबिखौ नों बिमाया राहा होनानै लाखिनांगोन दहाय आयै बिमा माइनाव दहाय हे आफा बोराइ बाथौ दिनै इंराजि 2020 मायथाइनि
जानुवारि दाननि 10 खालार शुक्रबार बारायनि मोनाबिलि समाव क'क्राझार नोगोर बाथौ थानसालियाव नों होनाय सोरांनि गियानखौ गोरबोआव जुना लाना जों बयबो ज' जानानै हांख्राय हरदों फुथारै दहाय आफा बोराइ बाथौ गाबोन 10 जानुवारि सनिबार बारायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलादा बर' हादोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों मिरु सरकारा। हे आफा बोराइ बाथौ नों आफानि बोर बान्सा मोननानै नों आफानि राहा लामा दिन्थिनायजों जाहाथे बे आलादा बर' रायजोआ जानानै फैनो हाथों बेनि थाखाय नों आफानि खाथियाव दिनैनि बे मोनाबिलि आर'जनि गेजेरजों जों बयबो गोथारै आर'ज खालामनाय जाबाय। हे आफा बोराइ बाथौ नों मिथियै मावनो हायै जेबो गैया नोंनो दाग्रा थांग्रा बयनिबो गोजौ बयनिबो गोथौ नोंनो मिथिसारग्रा देरहासारग्रा जोबनो रोङै नुनो मोनै जों जेबो रोङै आनला सुबुं बोखारदो खोमसिखौ सोरांनि लामा दिन्थि हरदो नोंनो बयनिबो राहानिगिरि नों आफाया अननानै नोंनि सेराव जों मावनायाव दांनायाव साननायाव हनायाव मावफ्लांनाय गोरोन्थिफोरखौ नों बिफाया नोंनिनो फिसा होननानै नों जोंखौ अनसायदो। हे आफा बोराइ बाथौ दिनैनि बे समाव नों बिफानो मा होगोन मा दोनगोन गैया जोंहा जोंनि आखायाव जेबो मुवा गासैबो नों आफानि बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बेफोर बुहुमनि नुथाय गासैबो नों आफानि जाथाय लादो आफा गोसो गोथारै जोंखौ अननानै निदाननि समाव निखावरि सोदोबजों गोथार गोरबोजों आलारि बाथि फोजोंना बायदि बावथाय होना जोंनि गोसो गोरबो बावनायखौ दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दहाय। दिनै जोंहा फैनानै जोबथा हाबाफारियाव सफैबाय दा जोङो बे समाव
जोङो बोराइ बाथौखौ रायस्रोमनाय मोन्थोरनि गेजेरजों जोङो रायस्रोमसिगोन। आं बिनि सिगां सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय जा फैगौ दमासि मागोनि थाखाय आं हामलायथि बावहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोनहा बे मागो दमासि सानाव माने 16 माबायाव जागोन जानुवारियाव बे समाव फैनानै जोंनि बेवहाय नुजाथिफैनानै जोंनि बे मागो दमासिनि जि लाहार फाहार खालामदों जों फिथा सौराइ एन्थाव बेफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। टाइमा मथा मथि जोङो 11ता जागोन आरो बेबायदि जों प्रेयार खालामग्रोगोन बोराइ बाथौखौ जोङो माने खुलुमनायजों लोगोसे बेबायदि हाबाफारि लागोन आरो दा बेखायनो जायफ्रा हायो बेहाय फैनो थाखाय आं खावलायबाय। दा हाबाफारि बायदि फोजोबनोसै बेनिखायनो बयखौबो हान्थु खरायनो थाखाय आं खावलायबाय जायफ्रा हायो रिं रिं से आफा बोराइ बाथौ दिनै जों नोंखौ नोंनि गोथार थानसालियाव नोंनिनो आंगो फिसाफोर गुरुजोफोरखौ लोगोसे लानानै जों बयबो ज' जाना गोसो गोरबो बावनानै नोंनिनो सोरजिनाय बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावनानै खुलुम हरदों हांख्राय हरदों। हे आफा बोराइ बाथौ दिनैनि बे समाव जोंनि नोंखौ हांख्रायनायाव खुलुमनायाव बावनायाव थिनायाव थालांनाय गोरोन्थिफोरनि थाखाय नों जोंखौ निमाहा होदो। हे आफा बोराइ बाथौ नों आफाया अननानै बुहुमनि सानथ्र'हायै सुथुरनिफ्राय नों जोंखौ रैखा खालामदो बोर होदो नों जोंनो जाहाथे बर'नि आलादा बड'लेण्ड दाबिनाया जाहाथे गाबोननि जि रायज्लायनाय बे सावरायनायनि गेजेरजों जाहाथे बोस्रां जानो हाथों आरो जों बयबो बर' हारिया आलो गोजोन सुखु गोजोनै रुजु रुमु रायजो मोनजालांनो हाथों। दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दहा। बयनिसिमबो खुलुमबाय। फैगौ 28 जानुवारि खालि साफ्रोमबो बर' माहारिखौ गुरै खावलायनाय जाबाय जाहाथे गोथार बाथौ सानाव बयबो लैहोर लैहोर फैनानै मदद होफैयो। बेनि थाखायनो जोङो बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनि लिंथुमगिरि जानानै आं बयबो बर' माहारिखौ गुरै खावलायनाय जाबाय। आं बिपिन नार्जारि आं बे थानसालिनि गाहाय आफादगिरि जाहाथे बयबो नुजाफैनो हायो बेखौनो आं खावलायबाय। गोजोन्थों। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ गसाइ अनज्लायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ अनज्लायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों